मोथों आवो तारफोरलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां सिथों जोंनि बुबा गोरानि मोथों आवो तारफोरलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां सिथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लिल' गमरै थांखा जोंनाव थोंगै दांनाय दङ लफानि सोरां मोलांखा जोंनि बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों सिनेमा थाइनो मारो अधिकारनि मुभमेन्ट खरां खोनाया सरकारनो खरां खोनानानै मकल फियो सरकारनो मकल फियो मुभमेन्ट दिनैनि आपडेट बांसिन सानाय दासिमफोरनो कल खायका दिनै पहिलाव दिनै कैबिनेट मिनिस्टार दिनै अनिमेश सार बखा तङै मालिया ब मिनिस्टार कैबिनेट हिंगे प्रोटोकल्स दङ हायबानो ब प्रोटोकल्स सबाई फानो मुभमेन्ट लगेरि सिनाय बखा तंजाक मालिया हिनै बखाई तंनि साव 2 घन्टा बिसिम स्टप बायनो हिनै दै बनि बादै दिनै एडिसिनि चेयारमैन एडिसिनि अनारेबल चेयारमैन दै मोस्ट सिनियर लीडर दिनै जगदीश सार बबो फाइट दङ दै घन्टा गाइसे स्टप बाय अलरेडी बखा केलियामरा क्रस खायगा स्टप बायनो हिनै म साहारो कारण बरो जतनो प्रोटोकल सुनां बरो किन्तु प्रोटोकल्स बाय सिनि दफा योगिया नांखाके जरा जरावो दफानो पियग नांखाके दफानि खरांनो जदि सरकारनि सानि लांखानांखाके प्रोटोकल सबाय मुभमेन्ट माखायो प्रोटोकल सबाय बेतन जतन लगे मारलायो दा आबनि बागैनो बरफ दिनै फाइट दङ जे जोंताबो खांनाय पहिलाव परमसरा कर्मतैसानि नालकाटाव जों जतनो सबसे माइचाल जों दिनै जे दिल्ली पेडेल मार्च राम सकमा दंगो बेलायखे ब रेसपन्सिबिलिटि नाय जुबाखा दिनै बरम गोनां एमएलए पल दांसु बक्ताबो बर्तमान दिल्लीआव बुबाग्रा बाय मिनिस्टार अफ होम एफेयार्स रेंजानि थांजा बबो बेलायखे हेल्थ दै अ कन्स्टिट्युन्सिनि जत बरग हेल्थ केमियाव दै विशेष कैसेनि एमडीसी बरम गोनां वीरेन्द्र देवर्मा youth and energetic एमडीसी बबो हिबु हिंका हेल्थ बुखायका दैनि आफ्रा गोबां आर्टिस्ट रक बुखायका हेल्थ खायका गोबां मा हेल्थ